हेलौ गाइस, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय जाबाय। लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननो मोनसे आर्निं भिडिअ लाबोदों। लोगोफोर, मोनसे एप्लिकेसन लाबोदों, मोनसे एप लाबोदों। नोंथांमोननो बेयाव बोरै आर्निं खालामनो हागोन, बेयाव बोरै उइद्र खालामनो हागोन, नोंथांमोननो आं खोन्थानो नागिरदों। ओमफ्राय खालि नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। स्किप खालामबाथाय नोंथांमोना बुजिनाय नङा। आरो साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै लादो आरो लाइक खालामदो। लोगोफोर, दे लोगोफोर, दानि नायलांबाय थादो बेखौ। ओमफ्राय अपेन खालामदो आरोना लोगोफोर। आं अलरेडि अपेन खालामखाबाय नै। ओमफ्राय खालामनानै आं भिडिअ नायबाय। माने नोंथांमोना अपेन खालामनाय लोगो लोगो नोङो फेसबुकजोंबो खुलिनो हायो, जिमेल आइडिजोंबो खुलिनो हायो, मबाइल मोनसेजों आरो फन नाम्बारफोरजोंबो हागोन लोगोफोर। ओमफ्राय अटिपि होदो, जिमेलाव थांनानै अटिपिखौ नायनानै होदो। ओमफ्राय होखांनायनि उनाव साइन आप खालामनानै भिडिअ नायनो हायो। ओमफ्राय नायनायनि उनाव आङो नैदि स्क्रेच कार्ड मोनबाय नै लोगोफोर, प्राइज मोनबाय नै लोगोफोर, नै 4000 मोनबाय आं नै लोगोफोर। रिडिम नाव। ओमफ्राय एडभार्टाइस फैयो, बोरै उइद्र खालामनो होनबाथाय नै रिडिमाव थुबाय। ओमफ्राय नै लोगोफोर, माइ रिवार्ड जानाय। नै लोगोफोर, 1000आव, 1000 सुपार कइनाव 1 रुपिस मोनो लोगोफोर नै। ओमफ्राय नै 4000 माने 40 मोनदों आङो लोगोफोर। दा आं बेयाव रिडिम खालामनो हायो आरो लोगोफोर। नै भिडिअखौ नायबाय था नोंथांमोना, नै भिडिअखौ नाय। बिदि भिडिअखौ नायबाय था लोगोफोर, नायबाय था, नायबाय था। नायबाय था आरोना लोगोफोर। बिदि रिल्स, बहुद रिल्स ओंखारगोन, हाजार हाजार, नायलांबाय था लोगोफोर। ओमफ्राय बेयाव नोङो माने बायोबाथाय नोंथांमोना ओरै बोखोबाय था लोगोफोर। ओमफ्राय ओरै नाय, बिदि नायबाय था। नायनायनि उनाव नैबे प्रफाइलावथ' लोगोफोर, नों इयाव हारसिं एक्सट्रा भिडिअबो बानायनो हायो। ओमफ्राय नोंनि फल'वार्सखौ इयाव देखायखागोन नै, नोङो बेसेबां लाइक मोनदों बेखौ देखायखागोन। नोङो नै क्रियेट भिडिअ ना लोगोफोर, नोङो भिडिअ बानायनानै इयाव हगारनो हायो, रिल्स बानायनानै। होमबाना नोंबो इयाव रां खामायनो हागोन लोगोफोर। आरो भिडिअ बानायबाल' खामायनो हागोन बे नङा लोगोफोर। नैबे मोननै अपसन, बेयाव भिडिअ बानायनानै नोङो खामायनो हाबाय आरो एक्सट्रा नैयाव भिडिअ नायनानै खामायनो हाबाय लोगोफोर, बिदि आरोना। नायलांबाय था, बिदिनो नायबाय था, नायबाय था। आं दहाय जेरै स्क्रेच कार्ड मोनदोंमोन ना लोगोफोर, बिदिनो मोनबाय थागोन, गेजेर गेजेर फैबाय थागोन लोगोफोर, बिदि आरो। आं फार्स्टआव दहाय स्क्रेच कार्ड मोनदोंमोन ना 4000, बिदि आरो। 1 मिलियन मोनबाथ' डाइरेक्ट 10,000 फैसा मोनखाबाय नोङो। 1 मिलियना रानोबाथाय 10,000 जाहैयो आरोना लोगोफोर। नै क्रेड दङ, बिदिनो नायनानै नोंथांमोना खामायनो हायो। नै रिडिमाव थुनानै नोंथांमोना रिडिम खालामनो हायो लोगोफोर। एडभार्टाइसखौ क्लस खालामदो। ओमफ्राय नोंनि निउ इउपिआइ आइडि होदो लोगोफोर। गोसोआव ला नोंथांमोना, नोंनि बेंक एकाउन्ट नांगोन बा पेनपेबाबो जागोन लोगोफोर। ओमफ्राय नोङो भेरिफाइ खालामनांगोन आरोना, नोंनि मबाइल नाम्बारजोंनो जाजोबनाय जानांगोन। गुगोल पेजों बानायदोंबा नोङो गुगोल पेआ नोंनि सिमाव थानाय जानांगोन लोगोफोर, होमबासो भेरिफाइ खालामनाय जागोन। ओमफ्राय भेरिफाइ खालामदो। भेरिफिकेसन इन प्रग्रेस, प्रग्रेस जाबाय नै लोगोफोर, जागासिनो आरोना। नै फिडबेकबो होनो हायो लोगोफोर। प्रग्रेस जागासिनो, बिसोरो डिटेल्स नायगासिनो आंनि सोमोन्दै, बिदि आरोना। प्रग्रेस जाखांनायनि उनाव क्लियार जाजोब्बाथाय नोंथांमोना मोनबाय आरोना लोगोफोर। नै 4000 ना, बेयाव आं जेनेबा नेक्स्टआव 5000 मोनबाथाय नैयाव 5000 देखायगोन। जेसेबां मोनो ओरै बोखो बोखो नुलांबाय थागोन आरोना। उइद्र खालामनानै ला। पारमिसनखौ अन खालामना होजोबनांगौ आरोना नोंथांमोन। बिदि आरो नटिफिकेसन फैगोन बेयाव। दे, नोंथांमोननो आं खोन्थाबाय लोगोफोर, बोरै आर्निं खालामनो हायो। बेयाव नोङो भिडिअ बानायबाथाय नोङो डाबल इनकाम जागोन। बेखौ नायबाय थाबानो नोंथांमोना ओरै नायजोब। ओमफ्राय आरो नायनो गोसो गैयाबाथाय नोंथांमोना बोखोलायदोलाय लोगोफोर। बिदि नायै नायै नोंथांमोना स्क्रिनशटखौ मोनबाय थागोन लोगोफोर, बिदि आरोना लोगोफोर। ओमफ्राय नोङो शेयार खालामनो हायो। इनभाइट फ्रेन्डस, इनभाइट फ्रेन्डसआव थुनानै नोंथांमोना नै फाइन्ड कन्टेक्टआवबो नोंनि कन्टेक्ट नायनानै नोङो हरनो हायो सोरनो हरनो, आरो वाट्सएपफोरावबो हरनो हायो। नै लोगोफोर, बेयाव नोङो रेफार एन्ड आर्न, इनभाइट खालामनानैबो खामायनो हाबाय, भिडिअ नायनानैबो खामायनो हाबाय आरो भिडिअ बानायनानैबो खामायनो हाबाय। ओमफ्राय रिडिम खालामनानै लादो, दहाय आं जेरै खालामदोंमोन बेबायदिनो नोंथांमोना इउपिआइ आइडि होनानै उइड्र खालामना लानो हायो। आरो दे होमबा गाइसमोन, नोंथांमोना बोरै मोनखो नायनानै? साबस्क्राइब खालामाखैबा खालामदो, लाइक खालामदो। दे होमबा गाइसमोन, बाय बाय।